बे जोंनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझाराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव बिजनेस खालामफैनाय गोबां मानसिफोर जों दायो नुबाय थादों। थिग बेबादिनो नैबे क'क्राझारनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि अपजिट बेयाव लिटिल सर'जनि नगर होननाय मोनसे माने दखान दङ। बे दखाननि बिगोमानि नामखौ जोङो आम्रतान्स राजतगि होननानै मिथिनो मोनदों। दा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गावनियाव खामानि मावग्रा माखासे आइजोफोर, माखासे हिनजावसा मानसिफोरनि सायाव माखासे मिसबिहेभ, गाज्रि आखल, गाज्रि बेबहार, माने मलेस्टेसन खालामनाय, सेक्सुयेल हेरेसमेन्ट खालामनाय, बेबायदि खोथाखौ जोङो मैया मिथिनो मोनदों। आरो जाय बेबायदि खालामजानाय आइजोफोर, हिनजावसाफोर, बिथांमोनहा मैया क'क्राझार पुलिस स्टेसनाव एफआइआर लन्च खालामनाय जादों। दा बेखायनो बिथांखौ जों दिनै बिथांनि दखानाव फैनानै खौरां लाफैदोंमोन, नाथाय बिथाङा बे दखानाव दासिम गैया, बन्द' जानानै दङ। दा बेखायनो बेबायदि गाज्रि आखुनि, गाज्रि बेबहारनि सासे माने मालिकखौ जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै बा क'क्राझार बासि हिसाबै मालाबाबो जोङो गनायनो हाया। आरो बिसोरबायदि बेबायदि मिसबिहेभ खालामग्रा खुनु मानसिखौ जों मालाबाबो लाय होनाय नङा। जों मिथिगौ, बे क'क्राझाराव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय, गुबुन गुबुन एरियानिफ्राय बेयाव गोबां दखानदारफोर माने दखान खालामफैदों। जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, बिजनेसखौ बयबो खालामनो हायो जायखि जेरावखि जाया मानो। नाथाय बेबायदि गाज्रि गोसो, गाज्रि बेबहारजों जुदि बेयाव सोरबा बिजनेस खालामफैयोब्ला बेखौ जों खुनु पद्दे मालाबाबो जोङो जिल्ला एबसु हिसाबै बा क'क्राझारनि रायजो राजाफ्रा बेखौ मालाबाबो गनायनाय नङा आरो बेखौ जों मालाबाबो लाय होनाय नङा। आरो जोङो जोंनि बर' लाइमोनफोर, स्पेसियेलि बर' आइजोफोर, हिनजावसाफ्रा गोबां बेबायदि गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय खालामफैनाय माखासे बिजनेसाव एंगेजमेन्ट जानानै थानायखौ जों नुदों। आरो दाख्लै बावैसो रिसेन्टलि क'क्राझाराव टिटान मोनसे ससमानि दखानावबो बे एखे रोखोमनि मोनसे जाथाय जानानै थांनायखौ जों नुदों बा जों मिथिनो मोनदों। दा ओंखायनो जोंनि आइजोफोरखौ बा जोंनि हिनजावसाफोरखौ जों खावलायो, जाहाथे बेबायदि दुष्कृतिकारि मानसिफोरनि, दुष्कृति मानसिफोरखौ सिनायो, गाज्रि आखुनि मानसिफोरखौ सिनायनानै सोलियो, जोङो बेखौ खावलायगोन। आरो जुदि बे जे राजतगि बिथांखौ एरेस्ट खालामागौमानि जोङो बे जिखिनि बिथांनि लिटिल सर'जनि नगर बे दखानखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो पुलिस प्रसासननिसिम दाबि दिखाङो। बिगुमाया बबेनिमोन? बिगोमाखौ जोङो खाथि खालानि मानसिफोरनिफ्राय जों सोंनानै मिथिनाय बादिब्ला बेखौ राजस्थाननि सासे थागिबि, राजस्थाननिफ्राय फैनानै बेयाव बिजनेस खालामफैदों होननानै जों मिथिदों। दा राजस्थाननियानो जा, गुबुननियानो जा, बिजनेस खालामनो फैदों, मोजां मटिभ लानानै, मोजां थांखि लानानै खालामनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय दिनैनि बादि जेबायदि मोनसे गाज्रि गोसो, गाज्रि आखुजों बिजनेसखौ बेयाव खालामनो थांखि लादोंब्ला बियो जोंनि थाखाय सहायथावै मोनसे थासारि बा जोंनि थाखाय बियो मुगैथाव मोनसे माने बाथ्रा जागोन होननानै जोङो नोंथांमोननि सिगाङाव बा नोंथांमोननि गेजेरजों जों बुङो। बिथाङा बर' आइजोखौ जुलि खालामदों होननानै मिथिदों नामा? बिथांनि डिटेल्सखौ जों नायबिजिरदों आरो गुबुनफोरनाव जों सोंदों। सासे बर' आइजोखौ हाबा खालामदों होननानै जों मिथिदों। दा जोङो बेखायनो बे गासैबो माने डिटेल्सखौ लानो थाखाय, मिथिनो थाखाय बिथांनि बे दखानावनो फैदोंमोन, नाथाय बिथांमोनहा दायो गैया, दखाना बन्द' जानानै दङ। साबैसे बर' हिन्जावसाफोर दंमोन बेयाव? जोंनि मिथिनायाव साब्रै साबासो बर' आइजोफोर बेयाव खामानि मावबाय थादोंमोन। सासे आइजोआ बांसिनै बेबायदि बिथांनि मिसबिहेभखौ सहायनो हायियाव मैया क'क्राझार पुलिस स्टेसनाव एफआइआर होनाय जादों।